लोगोफोर मानि थाखाय फट' लादों मिथिलालै पस्टिंनिसो ना प्रम'सन जागोन ना एबारसो मोनगोन मिथिला दिनै मा जालायखो खामानि मावग्राफ्रा सब ड्रेस गोदान मोनजोबबाय माथो गैला दे इउटुबाव हगार नै लोगोफोर फरायलाबायनो नायदोलै खुसि रिलायो सानना देन्जार गोसा माबा फट' साबायनो होनोलै बबेबा ग्रुपाव हरनांगौनो एसे पारमानेन्ट लेबार जाहां जादों ना जागोन लासैनो गासिबो गारजोब्बाय खिन्थु इसिया गोबाव गानलांगोन नार्जारिया गस्ला खट बायदि फट' दे जाबाय दे हाँ ना itu foto lawan kamu udah ikutnya sting sih kan dengले orin dosilo sih dah hambar लोगोफोर मानि थाखाय फट' लादों मिथिलालै पस्टिंनिसो ना प्रम'सन जागोन ना एबारसो मोनगोन मिथिला गानलाबायबाय खुफिनांसिगोनसो नै सिगनेसार साइन मारिबावनांगौनो आरोना लोगोफोर साइन सिगनेसार मोनसिगोन पस्टिं जासिगोन जोङो लागाव एवार्ड मोनसिगोन जोङो लोगोसे साख्रि मोनसिगोन आं जोंना होनदोलाय खुदो गस्लाफ्रा जाबाय प्रम'सन जागौबाय नाम लिरगोन दा सिगनेसार लाबोगोन ना फोनांना लाङोब्रा गावहा आंलाय बेखौ मानो नांबावगौ साख्रियानो जागासिनो फट' स्टेटास अके नै फट' लानो नै बिस्रा एक्सट्रा दासो दे ओइ बिलाइआ होथेजोब्बाय ओइ गारियाव फै गारियाव याव साफा नुगोन दे एसे गोजानाव साबायब्रा आंबो लामायाव साबायनो खोमसि सिनदों खोमसि सिनदोंलै ओरै थारा लै नाम लागासिनो दं सोरनाबा थालांगोन फट' साफायनायल' थाबा जाया नामावबो थानांगौ नाम लानायावबो